পূৰ্ণিমা বেগম মই MDS in maxillofacial surgery মানে মুখৰ আৰু আপোনাৰ দাঁতৰ বাহিৰেও মুখৰ যি আপোনাৰ সাৰ্জাৰি আছে গোটেইখিনি ইয়াত হৈ যায় আমাৰ empwo Ornai ओमफ्राय सानाय सम सम एसे बुनाय बेफोरबायदि प्रब्लेमा आंनिबो दंबाय थायोमोन नाथाय आं बे सारनाव फैनानै आङो मोजां मोनदों आरो नमस्कार মই ডক্টর আমিনুল হক नायबो माखासे आगजु दंबावो दे नै माखासे आगजुफोर दंबावो पेशेन्ट एक्सट्रेक्शन इन्स्ट्रुमेन्ट्स বিলাক ক'ব গ'লে সব সিল পেক থাকে এনেকুৱা সিল পেক মানে সিল পেক দंजोबखायो आरो মানে ৰিউজ এন্ড কাৰেন্ট নহয় এনেকুৱা ওয়ান পেশেন্ট ওয়ান ইনস্ট্ৰুমেন্ট ইটস এ কম্পালসৰি ৰুল আমাৰ আগৰ পৰা ফলো কৰি আহিছে ডক্টৰ আপোনাক কথাটো কৈ দিছে কিন্তু যেনে চকুৰে দেখা পোৱা নাই আপুনি বস্তুটো বুজি নাপায় সেইটো কাৰণে আমি ইন্টাৰনেল কেমেৰাজো ৰাখিছো ইয়াতে যে দাঁতটো আছে বা কিবা লিজন আছে মুখৰ ভিতৰত সেইটো এনহান্স কৰি চাব পাৰে কেন কেপচাৰ দা ইমেজ অলসো এনেকুৱা गुबुनाव थाङोब्ला जों एसे आसिफ्राखौ सानाय बायदि मोनो सारनियावला जोङो एकदम सानाय मोना बिसोर स्टाफ नै स्टाफ दे बिसोरखौ लोगो मोनगोन बिसोरनो हेफाजाब होगोन नोंथांमोनखौहाय बेयाव फैयोब्ला नोंसोर बङाइगाव ब्रान्चनि आरो बिसोर सानैया ओमफ्राय नैबेवने बिसोर काजलगाव ब्रान्चनि दे जों आल्थुवा भाषायावनो फोरोङो ओमफ्राय जा मोजां मोननानैहाय आं बिनावल' खालामजानो मोजां मोनो आच्छा खुलुमबाय लोगोफोर मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्टनि बे काजलगाव टाउनावहाय मोनसे गोदानै हाथाइनि एबा खुगानि डक्टर चेम्बार बेवहाय खुलिनाय जादों दा बेवहायनो आङो फैदों नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आरो बेवहाय मा फेसिलिटिफोर दं बेखौ नोंथांमोना मिथिगोन दा लकेशना जाहैबाय नैबे काजलगावनि जेनाखि ओभारब्रिज बिनि साहा फैयोब्ला नोंथांमोना मोनोना सिफुं हटेल बे सिफुं हटेलनि अपोजिट नोरै सिदा अपोजिट नैरै गाहायाव दङ TVS नि शोरूम अट' TVS नि ज'आव दङ नैबो Nance Oro डेन्टेल होननाय बेनिफ्राय ओरै आगदाहा दङ हाबग्रा ओरैहाय सोनाब मोखां हाबलांनानैहाय बेवहाय गोजौआव मोनहैगोन आरो बेनिफ्राय बेयाव थाम-थिम जागासिनो दङ नै दिनैनि बेखेवनाय हाबाफारिनि थाखाय आरो फैबाय नै गाहाय आलासि DDC अफ बङाइगाव नैबे सार बिथाङानो माने गावनि आखाइजों फिथा हास'नायनि गेजेरजों बेखेवनानै होसिगोन दिनैनि नैबे गोदानै बेखेवजागोन Nance Oro डेन्टेल बे बिथांखौ बरायनानैजों लोगोसे बिथांमोना फिथा हास'होसिगोन आरो बेखेवनानै लासिगोन बे समाव गासै हांख्रायनाय आलासिफोरखौ बिथांमोना बरायनानै लायो दा बेवहाय बरायनाय हाबाफारि जागासिनो दङ लोगोफोर दै बिदिनो गाहाय आलासि बिथाङा फंनैसो बिबुंथि होनायनि गेजेरजों दिनैनि नैबे हाबाफारिया आरोबाव मेहेरगोनांसिन जानानै दा बेवहाय बिदिनो आलासिफोराबो जयैहाय दङ दानिया लोगोफोरजों एक्सप्लर खालामनायनि बिथांमोननि नैबे क्लिनिकखौहाय दा एक्स कनसालटेन्ट सार्जन IOCL बङाइगाव रिफाइनारियाव मावखायोमोन आरो मेडामा बेनिफ्राय साराबो गोबां एक्सपिरियेन्स गोनां दा नैबेयाव हाबलांनानै जोङो नायदिनि बिथांमोननि मेन चेम्बार स्टार्ट जाथ'वाखै ओमफ्राय नैबे जाहैबाय रिसेपसन एरिया आरो नै बिसोरनो थाखागोन दा नोंसोर थागोन ना बेयाव मा जागोन बेयाव माने नाम लाखिनाय मानाय दे ओरैहाय बिसोरो बिनानावमोन थागोन बेयाव नायगोन हेफाजाब होगोन रेजिस्ट्रेसननि बेलायावहाय बेलायनि बेबो दङ लग' बेवहाय माने पेशेन्टफोर जिरायथ'ग्रा आरो बेवहाय बे एरियायावहाय दा बिथांमोननि सार्टिफिकेट माखासे नै गोबां सार्टिफिकेट दं थारमाने बिथांमोना बिराद एक्सपिरियेन्स आरो मोजां दा नैबे जाहैबाय मेन चेम्बार आरो सारमोन जिरायग्रा ओमफ्राय ओरै माखासे आलासिफोरबो दंफैयो नै बेलाय ओमफ्राय ओरै नायदो नै बे जाहैबाय सार आमिनुल हक ओमफ्राय नैबे मेडाम तुलिमा डक्टर तुलिमा बेगम बेबायदि आरो दा बिथांमोनाथ' बर' रोङा जाहैबाय खिन्थु बिथांमोना बङाइगाव गोबावखासैनो खुलिनानै दा बेयाव गोदान सेटआप बिराद माने नांगौ बायदि खालामबाय आरो एक्सपिरियेन्स नालाय নমস্কাৰ মই ডক্টৰ আমিনুল হক যোৱা 3 বছৰ ধৰি বঙাইগাঁৱত প্ৰেক্টিছ কৰি আছোঁ বঙাইগাঁৱত মোৰ ক্লিনিক আছে Nance Oro ডেণ্টেল মাল্টি স্পেচিয়েলিটি ক্লিনিক তাৰে সেম ব্ৰাঞ্চ এটা আমি কাজলগাঁৱত খুলিব আহিছোঁ আজিৰ পৰা যাতে তাতে যিখিনি সুবিধা পেচেণ্টক আমি আগবঢ়াব পাৰিছোঁ সেম কোৱালিটি সেম ট্ৰিটমেণ্ট আমি কাজলগাঁও চিৰাংবাসীসকলৰ কাৰণেও আগবঢ়াব পাৰোঁ যেন আশা কৰোঁ আপোনালোকৰ আশীৰ্বাদ থাকিব আপোনালোক লগ পাম কিয় অসুবিধা পালে
ভাল ট্ৰিটমেণ্ট দিবলৈ পাৰোঁ যেন আপোনালোকক। থেংক ইউ। আৰু মেডাম নমস্কাৰ, মই ডক্টৰ পূৰ্ণিমা বেগম। মই MDS ইন মেক্সিলোফেচিয়েল চাৰ্জাৰী, মানে মুখৰ আৰু আপোনাৰ দাঁতৰ বাহিৰেও মুখৰ যি আপোনাৰ চাৰ্জাৰী আছে গোটেইখিনি ইয়াত হৈ যায় আমাৰ বিশেষকৈ মই এটা কথা গুৰুত্ব দিব খোজোঁ যে আমাৰ ইয়াতে যিটো ষ্টেৰিলাইজেশ্যন, মানে যিটো আমি ইনষ্ট্ৰুমেণ্ট ক্লিনিঙৰ যিটো প্ৰচেছ, সেইটো বেচিক ডেণ্টেল লেভেলত নহয়, আমি হস্পিটেল লেভেল ক্লিনিংটো ইয়াত ৰাখিছোঁ, যাতে কোনো পেচেণ্টৰ পৰা আন পেচেণ্টলৈকে সেই বীজাণুটো নাযায়, কাৰণ এইটো বহুত জৰুৰী। ষ্টেৰিলাইজেশ্যনটো চবতকৈ ওৱান অফ দ্য মষ্ট ইম্পৰ্টেণ্ট ফেক্টৰ হয় এইটো। আৰু আমাৰ ইয়াতে যিখিনি মই অলৰেডি ক'লোঁ, ডেণ্টেল ট্ৰিটমেণ্টৰ বাহিৰেও বাকী চব চাৰ্জাৰী হৈ যাব। ছাৰ আপোনাৰ ব্ৰেচেছৰ স্পেচিয়েলিষ্ট হয়, দাঁত টেৰা বেকা হ'লে, হাড্ডি টেৰা বেকা হ'লে চব ট্ৰিটমেণ্ট আমি যিখিনি পাৰোঁ আমাৰ লেভেলত কৰিব ট্ৰাই কৰিম। আৰু আশা কৰিছোঁ বঙাইগাঁৱত যিখিনি আমি হেল্প কৰিব পাৰিছোঁ পেচেণ্টক, ইয়াতো সেইখিনি কৰিব পাৰিম। আপোনালোকৰ আশীৰ্বাদ থাকিব। बिथांमोना बुंदों बेवहाय माने हस्पिटाल लेभेलनि ट्रिटमेन्ट सार्जारि खामानिफ्रा माने अपारेशन्सफ्रा बेयाव जायो। दा बिनिखाय बिथांमोनाव नांगौ बायदि इन्सट्रुमेन्ट्स माने आगजुफोर दंखायो जाहैबाय। दा सारा दिन्थिनो नागिरदों नै, दा जों स्टार्ट खालामनि ओरैनिफ्राय सार कक देखुवायदो सार। যেনেকৈ ইউজুৱেলি আমি যেতিয়া প্ৰথম পেচেণ্টছ কোনোবা আহে এনেকুৱা, Okay, okay. আমি চবৰে কাৰণে চিল পেক ইঞ্জিবল ইনষ্ট্ৰুমেণ্ট ইউজ কৰোঁ। কোনো মানে পেচেণ্টৰ কাৰণে One patient, one instrument. ওৱান ইনষ্ট্ৰুমেণ্ট। Oh. ইটছ এ কম্পালচৰি ৰুল, আমাৰ আগৰ পৰা ফ'ল' কৰি আহিছে বস্তুটো এনেকুৱা। Okay. ষ্টেৰিলাইজেশ্যন মানে পেচেণ্ট ইউজ হ'ল, লগালগ ষ্টেৰিলাইজ হ'ল, লগালগ আৰু নতুনকৈ চিল পেক হ'ব। Okay. ছেইম বস্তু আমি চব বস্তুতে ফ'ল' কৰা ষ্টাৰ্ট কৰিছোঁ। যিমান এণ্ডোডমিক্স ইনষ্ট্ৰুমেণ্টছ থাকে চবতে আমি যিমান মানে বেষ্ট কোৱালিটি বস্তু পাব পাৰোঁ আমাৰ সেনেকুৱা আমি ট্ৰাই কৰিছোঁ আপগ্ৰেড কৰিব পাৰোঁ যেন এনেকৈ। माने बिथांमोना बुंनो जाहैबाय बिसोरो खेबसे बाहायनानै गारहरो, बेखौनो सुनानै बाहायफिननाय बे सिस्टेम गैया आरो बेयावहाय। माने बिराद निट आरो क्लिनलि मेनटेनेन्सआ दं आरो बिथांमोनावहाय। दा बेखौहाय सारा फोरमायदों। दा नोंथांमोना नुबायनाय बेयावबो रोखोम दंबावो। ইয়াতো আমি যেনেকৈ পেচেণ্টৰ এক্সট্ৰেকশ্যন ইনষ্ট্ৰুমেণ্টছবিলাক ক'ব গ'লে চব চিল পেক থাকে এনেকুৱা। চিল পেক মানে চিল পেক দংজोबखायो আৰু যে মানে ৰিউজ এণ্ড কাৰো এনেকুৱা নহয় এনেকুৱা ষ্ট্ৰিক্টলিটো ফ'ল' কৰা হয়। আচ্ছা। আৰু যেনেকৈ পেচেণ্টৰ ক'ব গ'লে বহুত টাইমত মানে ইণ্ট্ৰা অৰেল কি অসুবিধা হৈছে দেখাত নাপালে বুজি পোৱা নাযায়। ডক্টৰে আপোনাৰ কথাটো কৈ দিছে, কিন্তু যেনেকৈ চকুৰে দেখা পোৱা নাই, আপুনি বস্তুটো বুজি নাপায়। সেইটো কাৰণে আমি ইণ্টাৰনেল কেমেৰাজো ৰাখিছোঁ ইয়াতে। অ'কে। আৰু এইটো আমাৰ ইণ্টাৰনেল কেমেৰাজ হৈ গ'ল বস্তুটো ভিতৰৰ পেচেণ্টৰ চাবৰ কাৰণে মুখৰ ভিতৰত চাব পাৰে। सिङाव नायग्रा केमेरा बियो लेन्स गोनां आरो खुगा सिङाव नायग्रा। এইটো আপোনাক মই ইউজ কৰি পিনে আপোনাৰ যেতিয়া দাঁতটো আছে বা কিবা লিজন আছে মুখৰ ভিতৰত সেইটো এনহেঞ্চ কৰি চাব পাৰে। কেন কেপচাৰ দ্য ইমেজ অলছ' এনেকুৱা উই হেভ গট ইণ্টাৰনেল RBG চবতকৈ ভাল ৰাখিছোঁ এনেকৈ। थारमाने नैबे बुस्थुजों सिङावनि खना खनला गासैखौबो नुजोबनो हानाय आरो माखासेखौथ' जों मेगनाव जों माने नायखंख्रेनानै नुहुना नालाय, सिङाव अबेबा खनायाव माबा मोनसे बिजानुफोर थानो हागौ, बेफोरखौ माने क्लियारलि नुजोबनो हानायनि थाखाय नैबे इन्सट्रुमेन्टखौ बाहायो आरो। नैबे जाबाय डेन्टेल सेट। नोंथांमोना हाथाइ डाक्टारफोरनावहाय बिदिखौ नुखाबाय जानांगौ, खिन्थु बे बिथांमोना एसे आपग्रेडेडबो जानो हागौ दे बियो बुस्थुआनो। এইটো আমাৰ ডেণ্টেল চেয়াৰ মটৰেল ছেকশ্যন আৰু ইয়াতে আপোনাৰ চব বেছি ফেচিলিটিছ অলমষ্ট ইনষ্টল হৈ থকা আছে এনেকুৱা। চবতকৈ লেটেষ্ট যোনটো চেয়াৰ বুলি কোৱা হয় ৰেষ্টুৰেণ্ট কোম্পানীৰ এনেকুৱা। চ' উই হেভ অলছ' ট্ৰাইড কি মানে বাজেট ফ্ৰেণ্ডলি পেচেণ্টৰ কাৰণে যে বস্তুটো ভালকৈ চবত কৰি মানে ফেচিলিটিছ থকা চেয়াৰ আমি ট্ৰাই কৰিছোঁ কাৰণে। আচ্ছা আচ্ছা। তাতে আছে देलायनाय बे गोदान माबानि नैबे गोदान चेम्बारनि गोदान क्लिनिकनि बे माने गोदान चेयार गासिबो गोदान जोब, बेवहाय गोदान जोब गासिबो। माखासे दंबावो नै नैबो माखासे आगजु दंबावो दे, नै माखासे आगजुफोर दंबावो। আচ্ছা আচ্ছা যেন হওক। অষ্টেম ইমপ্লাণ্ট বুলি কোৱা হয়। অ'কে। অষ্টেমৰ ফিজিঅ' ডিছপেন্সাৰ বুলি কোৱা হয়। অষ্টেম ক'ব গ'লে ওৱান অফ দ্য ইমপ্লাণ্টৰ ভিতৰত চবতকৈ মানে অলপ ভাল কোৱালিটিৰ ইমপ্লাণ্ট বুলি কোৱা হয়। আমি অষ্টেমে প্ৰেফাৰ কৰিছোঁ পেচেণ্টক, চ' পেচেণ্টৰ মানে ফেইল ৰেটছবিলাক বহুত কম হৈ যায়। কম্পালচৰি এইটো নহয় যে ইমপ্লাণ্ট লগাইছে মানে বস্তুটো ছাকচেছ হ'বই লাগিব। মেনি টাইমছ সস্তা ইমপ্লাণ্ট হোৱাৰ কাৰণে, লোকেল ইমপ্লাণ্ট হোৱাৰ কাৰণে বস্তুবিলাক ফেইল হৈ যায়। চ' উই হেভ অলৱেজ প্ৰিফাৰ্ড কি পেচেণ্টৰ পৰা কিবা যে আমি এক্সপেৰিয়েঞ্চৰ পৰা আহিছে আমাৰ বেষ্ট অফ বেষ্ট ইমপ্লাণ্ট বা দিব পৰা সেনেকুৱা। চ' উই হেভ প্ৰিফাৰ্ড অনলি অষ্টেম ইমপ্লাণ্ট। আৰু আশা কৰোঁ পেচেণ্টৰ কিটটো সেনেকুৱা যেনেকৈ এইবিলাকে ফুল ষ্টেৰাইজ কৰি পিনে থোৱা হয় সেনেকৈ, চ' ডেট পেচেণ্টৰ লগত কোনো ক্ৰছ কণ্টামিনেশ্যনছ নহয় সেনেকুৱা। অলছ' ট্ৰাই টু
এইবিলাক চব বেলেগ বেলেগ স্ক্ৰুজ হয় যাৰ যেনেকুৱা চাইজৰ ইমপ্লাণ্ট লগা চবৰে স্ক্ৰুজ ইমপ্লাণ্ট বেলেগ বেলেগ থাকে ওৱান অফ দ্য মানে ভেৰি মানে কনফিডেন্স কোৱালিটিৰ মাজত আহে চ' আমি এখেতে মেডামে ইমপ্লাণ্টটো কৰে আৰু তেখেতে মানে এতিয়া প্ৰিফাৰ্ছ কৰিছে অষ্টেম বেষ্ট চ' ডেট পেচেণ্টৰ বেষ্ট অফ বেষ্ট কিবা লংজিভিটি থাকে ৰেটছটো বহুত কম অষ্টেম आच्छा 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 मोजां कम्पानिनिखौ बाहायो जाहैदों बेवहाय ना माने रोखोम रोखोम थायोनो माने जोंथ' बुंनो हाया डक्टरा माबायदि खम दामिखौ लागायदोंना मोजांखौ लागायदोंना बारा मोजां नङिखौ लागायना हरदों हाथाय सोनायाव नैबेबायदि खोथा थायो नालाय दा बिथांमोना फोरमायदों बे बिथांमोना मोनसे मोजां कम्पानिखौहाय बाहायो जाहैबाय बे खामानिनि थाखाय दा ओरैनो डक्टराबो सानैखा आरो सासेयावनो गोबां माने सोलोंथाइ गोनां बिथांमोनहा सार्टिफाइड नालाय बिथांमोना बाहागो लानाय मानाय दा बेवहाय नै मेडामनि आरो बियो मेडामनि सार्टिफिकेटफोर नै बेलाय ওপৰটো হৈছে মোৰ BDS টাইমত মই ইউনিভাৰ্চিটি ৰেংক পাইছিলোঁ ইউনিভাৰ্চিটিयाव ৰেংক হল্ডাरनि मोननाय आरो মানে ফাৰ্ষ্ট পজিশ্যন পোৱা হৈছিলে সেইটোৰ কাৰণে আচ্ছা আচ্ছা ছেকেণ্ডখন ছাৰৰ হয় আপোনাৰ CD প্ৰগ্ৰামত মানে পাৰ্টিচিপেট बै सारनि এইটো এখন মোৰ হয় ইয়াতে মুম্বাইৰ টাটা মেম'ৰিয়েল কেঞ্চাৰ হস্পিটেল আছে তাৰে পৰা মই মাষ্টাৰ কোৰ্চ কৰা হয় অ'ৰেল কেঞ্চাৰৰ কাৰণে আচ্ছা আচ্ছা আৰু এইটো আপোনাৰ কেঞ্চাৰৰ ওপৰতে মানিপাল একাডেমি অফ হায়াৰ এডুকেশ্যন তাৰ ফালৰ পৰা মোৰ চাৰ্টিফিকেট হয় আৰু বাকী আমাৰ এছিয়াৰ যিমান ডিপাৰ্টমেণ্টৰ ডক্টৰ আছে তেওঁলোকৰ ফালৰ পৰা মোৰ এইটো এটা প্ৰেজেণ্টেশ্যনৰ চাৰ্টিফিকেট বাকী ছাৰৰো আপোনাৰ এইবিলাক মানে কিছুমান মানে ব্ৰেচেছ আমি সন্মুখেদি নলগাই ভিতৰৰ ফালেদিও লগাব পাৰোঁ সেইটোৰো স্পেচিয়েল ট্ৰেইনিং লাগে সেইটো ছাৰৰ সেইটো চাৰ্টিফিকেট হয় আৰু এইবিলাক ট্ৰমাৰ হয় আপোনাৰ এইবিলাক মানে এক্সিডেণ্ট পাতি হ'লে তাৰ ওপৰত দিল্লীত এটা ৱৰ্কশ্বপ হৈছিল তাতে চাৰ্টিফিকেট এইটো এক্সিডেণ্ট কেছবিলাকৰ এইবিলাকে আৰু ইনভিজিলাইন চাৰ্টিফিকেট হয় মুম্বাইত এইটো কৰ্চটো হৈছিলে এইটো ইণ্টাৰনেশ্যনেল কোম্পানী হয় ব্ৰেচেছৰ নিচিনা এলাইনাৰ বহাই দিয়ে এইটো মানে লোৱাৰ আছামত আমাৰ ছাৰ ইজ দ্য অনলি ওৱান গুৱাহাটীত আছে কিন্তু গোটেই লোৱাৰ আছামত একে প্ৰথম আৰু এতিয়ালৈকে কোনো হোৱা নাই এইটো আশা কৰোঁ আমি ভাল ট্ৰিটমেণ্ট দিব পাৰিম আৰু दा बेनिखायनो बे हाथाय बख'नाय हाथाय सोनाय बेल' नङा बेनि अनगायै जेसेबां मोखांनि माखासे एक्सटेन्ड जानाय गुब्रुनाय खहे खथे जानाय बेगेंफ्रा फेहे फेथे जानाय बेखौ ट्रिटमेन्ट होजोबनायखौहाय नैबेवहाय बिथांमोना सार आरो मेडाम हौवा हिन्जाव सानैजोंबो एखे कमप्लिटलि मोजां पारफेक्ट खालामना हरगोन आरो नैबे बेवहाय माने हस्पिटाल लेभेलनि ट्रिटमेन्टखौहाय नैबे खालामो गासैबो अपारेसन होन मा होन थिग खालामनाय सेटिं बन सेटिं गासैखौबो आरो माखासेखौ मिथिबावनो थाखाय नोंथांमोना माने स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावबो नोंथांमोना कल खालामनानैहाय सोंहरबावनो हागोन आरो एपइन्टमेन्टखौ लाहरनो हागोन रेजिस्ट्रेसन खालामहरनो हागोन नैबे आदैमोनखौथ' लोगो मोन्दों नै आलासि माने बे अपेनिं प्रग्रामाव फैदों नालाय माने सार मेडाममोननि बिथांमोना फुराना माने पेसेन्ट जाहैदों माने सारजोंनो मेडाममोनजों नायबाय थाग्रा आरो आदैमोना अबेनिफ्राय फैदोंमोनलाय आङो थुक्राझारनिफ्राय फैदों आंनि नामा सोमेश्वर नार्जारि ओमफ्राय जोङो बे सारनियावनो गोबाव सम नायजाबाय थाबाय बिथांनि नायनायाव जोङो जोबोद मोजां मोनदों गुबुननियाव थाङोब्ला जों एसे आसिफोरखौ सानाय बायदि मोनो सारनियावला जोङो एकदम सानाय मोना ओमफ्राय सारनि रायज्लायनाय बेबहार बेफोरखौ जों जोबोद मोजां मोनो बेनिखायनो जों बिथांनियावहाय थांबाय थायो आसि खालामजालाय ओमफ्राय हाथाय एम्फौ जानाय मा बायदिसिनाखौ जोङो फिलिं खालामजायो बेबायदिनो दा बेनिखायनो दिनै साराबो जोंखौहाय गावनि बे काजलगाव ब्रान्च अपेनिंआवहाय जोंखौहाय इनभाइट खालामना लिंहरनायलाय जों फैनाय जादों आरो जों जोबोद मोजां मोनो सारखौ सारनि रायज्लायनाय गासैखौबो जों होननानै फोसावहरनाय जाबाय नोंसोर साथामबो खानदों नामा पेसेन्टआ ने नोंसोर साथामबो नायजाबाय नैबे बाबुनो एसे फंबाय दाख्लै गोजां बोथोरनि समाव फार्स्ट टाइम फैग्रोदोंमोन आरो ओमफ्राय हाबनानै ओरैबायदि माने सारनि रायज्लायनाया वेल मेनार्ड ओमफ्राय जा मोजां बुजायो आरोखि मा प्रब्लेम दं बेखौ मोजां आल्थुवा भाषायावनो फोरोङो ओमफ्राय जा मोजां मोननानैहाय आं बिनावल' खालामजानो मोजां मोनो आच्छा आच्छा बिदिनो मादैनिबो नाय आंबो बे सारनावनो फैनानै आं जोबोद मोजां मोनदों मानोना आंनिबो हाथाइनि प्रब्लेमा जाबाय थायो बेबायदिनो एम्फौ अरनाय ओमफ्राय सानाय सम सम एसे बुनाय बेफोरबायदि प्रब्लेमा आंनिबो दंबाय थायोमोन नाथाय आं बे सारनाव फैनानै आङो मोजां मोनदों आरो बेनोसै दे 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 हामबायसै दे आरै दे दा नोंथांमोना खोनाबाय बिथांमोना जाहैबाय माने सिगांनिफ्राय ट्रिटमेन्ट होनायनो माने सारमोननि बेबहार रायलायनाय फ्रि एन्ड फ्रेंक माने मोजाङै बुजायनाय बेखौ मोजां मोनो दा बेबायदिखौनो नोंथांमोनाबो लुबैयो ना डक्टरनाव थाङोब्ला जाहाथे मोजाङै गाव गावनि
खोथाफोरखौ फोरमायनानै आरो सारमोननिफ्राय जों बुजिनो हानाय बायदि बा डक्टरनिफ्राय बुजिनो हानाय बायदि बेखौनो जोंनो नांगौ नालाय दा बेखौहाय आंबो मोनफैदों आरो मोनसे आरो गोजोनथाव खौरां बे दङ मेडाममोननिफ्राय नैबे गोदानै बेखेवनायखाय नैबे काजलगावनि नैबे सेन्टारावहाय बिथांमोना फर 1 मान्थ मास मोनसेनि थाखाय फ्रि चेकआप होगोन मेडाममोना दा साराबो बेलाय ओरै दङ दा फ्रि चेकआप दा बेखौहाय जायफोरा हाथाइनि बेमारफोर दङ नोंनि हाथाइनि आरो खुगानि बेगेंनि जेसेबां दं बेनि चेकआपनि थाखाय फ्रियाव मोनगोन आरो दा बे गोजोनथाव खौरांखौ फोसावना होदो बयनोबो आरो जाहाथे बयबो फैनानै नैबेयावहाय नान्स अर' डेन्टेल जाय काजलगाव गोदानै बेखौबाय दिनै काजलगाव टाउनावहाय लकेसनखौ आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय बेयाव फैनानै नोंथांमोना जगाजग खालामनानै फाहामथायखौ लानो हागोन आरो थेंक इउ मेडाम थेंक इउ सार दे बाय बाय दे बिसोर स्टाफ दे बिसोरखौ लोगो मोनगोन बिसोरनो हेफाजाब होगोन नोंथांमोनखौहाय बेयाव फैयोब्ला नोंसोर बङाइगाव ब्रान्चनि आरो बिसोर सानैया ओमफ्राय नैबेयावनो नैबे नानिमोन सानै दहाय दिन्थिखाबाय दे बिसोर काजलगाव ब्रान्चनि दे